दुखुथिया आंनि जिउ बेसेबा दुखु खस्थ'नि गेजेरजों जुजिगासिनो दं आं बेसेबांबा गोथौ लैथो गेजेराव गबहाबना दं आं बारलांगोन आं माबोरै बै लैथोखौ रुगुं मोनहैजासिम जेबो राहा गैया आंहा जावलांनो थाखाय गैया आंहा आखायाव दिनै दिना सानसेबा मिनिनाय रंजानायनि सानसेबा दुखु मेगनाव मोदैनि बाना सानसेबा सोरजोंबा सोंखारि जानाय आरो सानसेबा सोरजोंबा नासयजानाय सानसेबा नंखाय दायावनो फान्दाय जानाय गोसोआव सोंथि जाखांफैदों जे बेनो नामा जों गोरिबनि दुखुथिया जिउआ बेनो नामा आंनि जिउनि मोननांगौ साजा बेसेबांबा देबोर नांनाय मायानि जिउआ नांथाबफानानै दं आंनाव नाजासे नाजाब्लाबो हालिया आं बारग'नो मालायनि नंखाय फान्दायनायाव जानांबाय आं बयनिबो मेगननि नोजोराव दायनिगिरि आयु फाग्लाया माखौबा एसेबां नायहाबदों सिख्ला नुफेरै बायदि आयु फसायबायसोदां आंखौ मानसियाबो सासिनिथार आंबो लानायानो मोजां जागोन खोमा माखौबा नायहाबदों आदाया आयु माथो जेबोखौनो बुङा फाग्लाया फसायमारबायसोदां र' खनसे माथो होबावना नायनि ओइ आदा माखौ एसेबां नायहाबदोंमोन आदाया नङा आं नोंखौ नुनाय लोगो लोगोनो मोजां मोनबाय औ बेबायदि नांबाय जे आं बे सिख्लाजोंनो जिउ जोबजासिम अनलायगोन औ सान हर जानायाव लोंनायाव आंजोंल' अनज्लायगोन औ नों बोरै मिथिखो ना आंनि मोखां नायना मिथिबाय आरे मानो बिदि मिनिखो नों बेबायदि दा मिनि आं एसे लाजिनाय मोनदों नोंनो नाङाबा जेबो नङा आं गुबुन नागिरना लागोन बिदि दा मिनि आं नाङा होननानैथ' बुङाखैना हिन्जावनि फिसा जाबाय जेब्ला सानसेबाबोथ' जुलि जाहैखानांगोन ना आंनो नांगौ खालि थार गोसोजों अननाय आरो आं बे अननायखौ अरायसम फुजिबाय थागोन मा जाखो आदा जेबो नङा माने दिनैनिफ्राय आंनि गासै समफोरा मोजाङैनो बारलांसिगोन होनबा मा हादों आलुसो माथो आं बाबायमोन जानो बहाथो गोथाव मोनजानोहाय जों गैजा रोङैफ्रा लुगैब्लालाय बहा मोननो दा ओंखामखौ जाखांनानै बै बारियाव थास' बिथराइ खनसायहैबानो जाबाय जागोन दे आयै मा थास' बिथ्रि खादों? औ दाहाय मोनायाव जानो जेबो ओंख्रि गैया नालाय ओंखायनो थास' बिथ्रिखौ खादों नंगौ नामा? फै बैयाव दसे रायज्लायनि
थांथ'ला खोमा न'आवबो आइया हारसिंसो दङ माब्लाबा थांसिगोन खोमा जेबो नङा दे थाब थांनो हागोन थ' बिदिब्ला माइनावा बेसेथो थांखांनाय खोथाफोरखौ साननानै दुखु खालामबाय थानो थांनायखौ थांनो होदो फैगोनखौ मोजाङै थानो नाजादो आइ आयै आं साननानै मोनला जेबो मानसिनि जिउआव माबा मोनसे मिन्थावना खोथा नायबाय थानो बायो खनसे नायबानो खनले नायबाय थानो बायो नाथाय थांखांनाय दुखुफोरा मानो गोसोआव गले सौग्रावफैबाय थायो आयै बेनोथ' आइ दे आइ सानबाय थानो नांला ओंखामा जाफैदो राजु नों बेवहायसो राजु नों जि नुदों बिदि जेबो नङा प्लिज बेलेग दासान छी राजु नों बेयावसो दं बेसेबांबा नागिरबाय आं नोंखौ मानो फैदों नों बेयाव आंहा नोंजों जेबो सोमोन्दो गैला राजु नों माने एसेबो बुजिला नों जेरै सानदों बिदि जेबो नङा आंनि जिउआव नोंनोल' आंनि जिउनि सना आंहा नोंनि अनगा रावबो गैया राजु नों मानो बुजिया राजु जाबाय आरो नंखाय खोथा बुंनानै आंनि गोसोखौ दाबायग्लियोसै बै सानखालिनो आं नोंखौ
जि नुखाबाय बै खालिनो नों माने एसेबो बुजिला नों जि सानदों बिदि जेबो नङा आंखौ बिदि दा होगारसै आंहा नोंनि अनगा रावबो गैया आं नोंनि अनगा बोरै थांना थागोन राजु प्लिज आंखौ गारनानै थां राजु आंखौ गारनानै दाथां मानो बिदि खालामखो नोङो हेलौ मा Ayong, rutulay. Ini saya bisa sini mah potong saja. Ayah, आंनि जेबो दाय गैया सोर एसेबां बिदि खालामना होखो आंखौ दुखु दाजाहाय अनलायनायनि नखराव गोबां बिस लुग्रा मानसि थाखायो आं मोनथिखायो आइ नों बेबायदि गाज्रि खामानि मावा गोसोखौ हमथा फिसा आंहा नोंनि सायाव फोथायनाय दं जागाबाय नोंनि सायाव फोथायनाय दं आइ दागा अ निजोम मा खबर मोजां नोंनालाय दं आंनाबो बिदिनो ओमफ्राय नोंना माइनावा जाखो है मा बुंनोब्रा दानि सिख्लाफ्रा गासैबो सिलफिस गोजासो मानो बिदि बुङोब्रा बेसोरा गोरिब नखरनि गथ' आरो बे जाय सेंग्राजों मोजां मोनोमोन मा थिक बे बिनि मोजां मोननाय नङाबो जानो हानाय बेखायसो नोंनि सेराव निमाहा बिफैदोंमोन बे सेंग्राया बिनि बिदाफोरबो जानो हानाय जानांगौ नोंखौ फोरमायनो नागिरनायाव नों हमदांना मोनासै औ बियो बुंदोंमोन बेजों जेबो सोमोन्दो गैया आंसो बिनि बुंनायखौ खोनायासै अब्लाथ' माइनावनि जेबो गोरोन्थि गैयामोन आं दासो बुजिबाय गासैबो गोरोन्थियानो आंनिसो औ आरो बेखौ जाय बिदि भाइरेल खालामदोंना बेबायदि फेसबुकआव फट' हेगारग्रा मानसिखौ जों नागिरनांसिगोन आरो नों राजु नों थाबैनो थांनानै माइनावनाव निमाहा बिदो दिनै दान मोनायानो जाबाय मानसियाबा माबायदि दङ खेबसे मोजाङै लोगो हमना फैदो थां नों आंबो बै मानसिखौ नागिरना थांसै दे नोंबो माइनावनि खाथियाव थांदो
औ दे जागोन दे ओइ मादै मादै हा दिनैसो मा नागिरना फैदों नों बेयाव माइनाव न'आव दं नामा मादै आं बेनाव दिनै निमासो बिनो फैदों आंबो दिनैसो हमनो हादों बेनि जेबो गोरोन्थि गैया बुं मादै माइनाव बबाव दं माइनाव माइनाव नै आं दिनै नोंनाव निमा बिनो फैदों माइनावा न'आव गैया दानिसो बिमायनि न'आव थांबाय मा दानिसो बिदाजों थांदो खाथरबारि सक मोनहैबाय जानांगौ दे मादै थाथ' आं थांसै माइनाव थां नै नोंथांमोन बेनो भाइरेल भिडिअ हगारनाय गथ'आ नोंथां होखावदो बेखौ दिनै हाब नोंनो जोंखौ भाइरेल खालामग्राया बे आंनि बिनानावसो जायो है नोंखौ गाथारलां थां थां बेखौ जागोन आं थांगासिनो साला आयै आनै नों बिसोर सानैखौ लानानै जागोन दे नायहर मानो मिथिला माइनाव न'दों मादै मान खारबाय माइनाव न' दं नामा मादै र' जों गैजा रोङै नङा माने आं नोंखौ मोजां ओरै इखौ गियो नामा नोंगोना नङालै सेस जागोनलै नो मारै डाइरेक्ट निदि जाखाब्रा ए र' जागोनलै जोबोद ओइ दे फालतु खालामना दे आइथिं मोनखायना ए हमनाय हमबाय एनाय ए इमाने जिलिया गैला डाइरेक्ट निदि जाखाब्रा हमनो गिबोलाय नोरसो एकदम एसे लासै मोनाखै हमनाय बायदि मोनखायाखै जालालै